नोंनि जिरायनो नागिरबा आं फरायगोन नामा? फै बियानिफ्राय फै फै नों आंनि खाथियाव फै फैना हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौ बरायनानै लाग्रोनाय थानाय बे लोगोफोर। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव बे बोसोरनि 2025 मायथाइयाव बिथां मेन्डेला ब्रह्मनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आपकामिं अफिसियेल फुल मुभि फैनो थांगासिनो दं लोगोफोर। आरो लोगोफोर, बे फैनो गोनां आबुं बर' सावथुननि मुङा मा आरो बे बर' सावथुनाव सोर सोर फाव खालामनायखौ नुनो मोनगोन, नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जोबजासे नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर। बे गोदान मोनसे फैनो गोनां आबुं बर' सावथुननि मुङानो जादों गोसोआ बोराया। ओमफ्राय लोगोफोर, बे गोसोआ बोराया मुंनि फैनो गोनां आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला बिबेक गयारि, बिथांजों लोगोसे मनालिसा हाज'वारि आरो लोगोसे फैला बरगयारि आरो रुबुल बर', दाब्ला, मेन्डेला आरो जेजास केरकेटारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे फैनो गोनां आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। आरो लोगोफोर, बे गोदान मोनसे फैनो गोनां गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि प्रडिउसखौ खालामदों बिरफुं बर' बिथां। आरो लोगोफोर, बे गोसोआ बोराया आबुं बर' सावथुननि फुल मुभिखौबो जों थाबैनो बे फिल्म प्रडाक्सन चेनेलावनो जों थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर। नोंथांमोना सोर सोर दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो, एन्ड थेंक इउ फर वाचिं।